साफागुरि कक्लाबारि फरायसालिमानि नब्लाङाव मेट्रिक आरो HS आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ बरायदों सालबारि जिल्ला बड' सिनेमा आर्टिस्ट एस'सियेसना। सानसेनि हाबाफारि लानाय खुंफुंजादों सालबारि जिल्ला बिसानि मेट्रिक आरो HS आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय बर' फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारिजों लोगोसे सोलोंथायारि सांग्रांथि मेल आरो लाइमोनफोरजों सावरायनाय हाबाफारिया। फरायफुनाय समावबो बड' सावथुन मुलुगाव सुंद' सावथुन मिउजिक भिडिअ एलबाम एबा हारिमु सिबिनानै मेट्रिक आरो HS आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय गुन गोनां फरायसाफोरखौ बरायदों। सालबारि जिल्ला बिसानि लेङाइ आफादगिरि पनिन बर'नि मेल सामलायनायाव दिनैनि बरायनाय हाबाफारियाव सिमला केसि मिउजिक सोलोंसालिनि गोरायुं सानसुमा गयारि बिथाङा बेखेवगिरि महरै बाहागो लानानै हाबाफारिखौ बेखेवनानै होयो। लोगोसे गाहाय आलासि महरै बाहागो लादों 22 नं कक्लाबारि बियाबनि MCLA Mantu बर', थांखिजानाय बुंथिगिरि आलासि महरै बाहागो लादों मिरु UPPL नि नेहाथारि जोंस्रां ब्रह्म आरो बाक्सा जिल्ला एबसुनि आफादगिरि उमेश दैमारि, साफागुरि कक्लाबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि बिजु बसुमतारी, भुयानपारा रेन्जनि सामलायगिरि कामेश्वर बर' बिथांमोना। सालबारि जिल्ला बड' सिने आर्टिस्ट एस'सियेसन बिनि गेजेरजों जों दिनै सालबारि जिल्लानि बेन्दोंआव थानाय जायफोर महरगिरिफोरा मेट्रिकआव फार्स्ट डिभिजन मोनबाय, हायार सेकेन्डारियाव फार्स्ट डिभिजन मोननो हाबाय, बिथांमोनखौ जोङो बरायनाय मोनसे हाबाफारि लादों। थारैनो बे हाबाफारिया माने खोब माने मोजां जादों, गाजा गोमजायै जालांदों आरो ओंथि गोनां जादों होननानै आं सानदों। बे हाबाफारिखौ लानायनि थांखिया नैबेनोल', गोबां दासिमबो जोंनि गेजेरावहाय मोनसे सानस्रिया दङ जे उन्दै बैसोआवनो जोङो गथ'फोरखौ कालसारजों सोमोन्दो लाखिहोयोब्ला, मोसाहोयोब्ला, मेथाइ खनहोयोब्ला, एक्टिं खालामहोयोब्ला माने फरायनायाव गाज्रि जानो हागौ होननानै गोबाङानो बेबायदि माखासे सानस्रि दं आरोखि। दा बेखायनो जोङो बिथांमोननि बिमा बिफा आरो फरायसाफोर जायफ्रा फार्स्ट डिभिजन मोननो हाबाय, दा बिसोरखौ लानानै जों बेवहाय बरायनाय हाबाफारि लादों। आरो बिनि गेजेरजों नैबेखौनो जोङो बुंनो थांदों जे जोंनि साफा साफा मोसाग्रा, मेथाइ रोजाबग्रा, एक्टिं खालामग्रा बै फरायसाफ्रा दिनै माबोरैथो 90% मोनखो, 80% मोनखो, 75% मोनखो, 60% मोनखो, जों बेखौनो बे हाबाफारिनि गेजेरजों मोनसे मेसेज होनो नागिरदों। गथिखे जोङो जोंनि हारिमुखौ जुदि जोङो गोजौ फारसे लांनो गोनांब्ला आरो सोरखौबा जुदि सासे राफोद मेथाइ रोजाबगिरि, मोसागिरि खालामनो गोनांब्ला जों बेखौ उन्दै समनिफ्रायनो खालामनो नांगोन, जों देरनानै खालामनो हाया। दा बेखायनो जोङो सानो जोंनि बिगोमाफ्रा जाहाथे बे सानस्रिनिफ्राय गोजानाव थायो, खारन बे रोजाबनाय मोसानाया बा जोङो हारिमुजों जायफोर सुबुंफ्रा सोमोन्दो लाखिनानै खामानि मावबाय थायो, आंथ' बुंगोन बेफोरबायदि सुबुङा माने क्रियेटिभ जायो, साननाय हनायफ्रा गुवार जायो। आरो बे क्रियेटिभ साननाय हनाय आरो गुवार बे सानस्रिखौ लानानै जुदि जोङो लेखाखौबो फरायलाङोब्ला जों साबसिनै फरायनो हायोसो होननानै बुंनो लुबैयो। आरो बे हाबाफारिनि गेजेरजोंनो जोंनि लोगो सासे महरगिरि बिथां रामसिं गेल्ला, जायखौ जों बयबो फिथिं होननानैबो मिथियो, दा बिथाङा दाख्लै हरखाबै जोंनि गेजेरनिफ्राय गोमोरलांबाय। दा बिथांनि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो हायो बिनि थाखायबो जोङो मोनसे आर'ज गाबनाय हाबाफारि बे हाबाफारिनि गेजेरजोंनो लानाय जादों। मा मा होनाय जादों दिनै? जोङो नैबे माबा बे हाबाफारियाव जोङो बरायनायजों लोगोसे बिथांमोननो आर'नाइ गांसे, साइटेसन मोनसे, बिनिफ्राय गांफा गांफा जोङो डिक्सनारि लेखा होनाय जादों। सार, हारिमुआव थानानैबाबो बिथांमोना दिनैनि बेलायाव HSLC HS आनजादाव खोथा फैलिया जे सोरबा जुदि महरगिरिफोरा हारिमुखौबो समान समान लांफालायनानै साफा साफा जुदि लेखा गोरों माने गेदेर जुदि मानसि जानो हायोब्ला थारैनो बियो मोनसे एग्जाम्पल जानानै थागोन जोंनि गासै माने मानसि हारिनि गेजेरावनो। जे जोङो जे हारिमुआव थानानैबो गावनि थांखिखौ होसोलांनायाव जुदि जोङो राफोदै जुदि खामानिखौ मावलांबाय थायोब्ला जे साक्सेस जानो हायो, बे बिनि मोनसे बिदिन्थि जानानै थागोन। आरो आंथ' बुंगोन जोङो हारिमुखौ लांफाबाय थानाया फरायनायजों लोगोसे जों मोसानाय, एक्टिं खालामनाय, मेथाइ खननायखौ फरायनायजों लोगोसे जोङो समान समानै लांबाय थानायावबो जेबो खहा जाया होननानै आं बुंगोन। मानोना बेनि एक्सपिरियेन्सा आंहाबो दङ, खारन आंबो उन्दै समनिफ्रायनो हारिमुआव थानानै खामानि मावबोनाय, स्टेजाव मोसाबोदोङो, एक्टिं खालामबोदोङो, बेबायदिनो दिनै आंबो बेबायदि महराव सफैनो हादों। दा बेखायनो आङो जोंनि साफ्रोमबो उन जोलै फरायसाफोर जायफ्रा कालसारजों सिथाबफानानै दङ, आं बिथांमोनखौबो खावलायगोन जोङो जाहाथे माने थांखिनिफ्राय दोरोदनो नाङा। खारन नोङो सासे फरायसाबो हिसाबै एग्जामाव नोंहा माबायदि मार्क लाखिलांनांगौ बिनि थाखायबो जोङो फरायनायखौ लांफाबाय थानो नांगोन। गिबि गिबियाव सालबारि बिसानिसिम गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोदों। जाय बिथांखिखौ लादों खोब बाख्नायथाव जे माखासे आर्टिस्टफोरा दिनै माखासे जे मेट्रिकआव फार्स्ट डिभिजन लानो हादों, हायार सेकेन्डारियाव फार्स्ट डिभिजन लानो हादों, बेबो साइन्सआव आर्ट्सआव फार्स्ट डिभिजन लानो हादों, बे जोंनि थाखाय खोब गोजोनथाव। आरो गुबैयै साननो गोनाङा बेनो, कालसाराव जाय ओंखारो बे गाज्रि जायो, बे मोनसे साननाया माब्लाबा माब्लाबा जोंनि गेजेराव ओंखारो बा गामिनि गारजेनफोरनि नोजोराव थायो। मानो सिनेमायाव ओंखारग्रा, कालसाराव ओंखारग्रा मानसिया बा सुबुङा फरायसाया फरायनो हाया बा केरेक्टारा गाज्रि जायो बायदि बायदि। दा नैबे मोनसे एग्जाम्पोल बेहाय नुफैबाय जोङो गासै मेट्रिकआवबो फार्स्ट डिभिजन मोननाय जाय माने फरायसाफोरा मोसानायावबो मोजां, कालसारावबो ओंखारो, खायसे खायसे फिल्मबो बानायदों, खायसे खायसे मेथाइ खनो, बायदि बायदि माने कालसारनि बा हारिमुनि आयदायाव बिथांमोना रोंगौसा दङ, लोगोसेयैनो फरायनायावबो रोंगौसा, बे रोखा जादों। दा नैबेखौ लाखिलांबाय थानो थाखाय बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय खावलायगोन, कालसारा जोंनि गोरबोआव थागोन, फरायनायाबो जोंनि गोरबोआव थानांगोन, आरो फरायनायजों जे हारिमु सिबिनाय बे सिबिनायखौ जोङो समान समान लांनो हायोब्लानो बर' हारिया जौगागोन आरो गावनि जे सिमां साननाय फरायनायखौ लानानै मिजिं खालामनाय बेबो जाफुंसारगोन होननानै जों मिजिंथिनो हायो।